2020 मायथाइनि 27 जानुवारि बै 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायानो सानजा फारसे रायजो जानाय बर' रायजो राजाफोर बे बर' रायजो राजाफोरनि मोखाङाव खुसिनि महर नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो नैबे समाव आङो सनितपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय बाटासि नैबे मिलन गोजौ फरायसालि गोजौ गेजेर फरायसालि बे फरायसालि लांगोनायाव दङ। बेखौ लोब्बा लाखिनानैनो गाबोनो जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बेवहाय हाबनाय थामहिनबा गं 41 गामि हाबनाय बे गामि हाबनायखौ बरायनाय आरो दैदेनगिरिखौ बरायनाय हाबाफारि गाबोन लानाय जादों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै मा बेवहाय हाबाफारि लानाय जादों सोर बे हाबाफारियाव बाहागो लागोन बे बाहागो लानाय हाबाफारिनि सोमोन्दै बिथांनिफ्राय आं मोनथिनो हागोन। नैबे समाव आंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दं बिथांनिफ्राय मोनथिनो हागोन माबायदि जागोन गाबोन जे हाबाफारि नोंथांमोना लादों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि बर'नि थामथि गोरोबथा जानानै थांबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों मोननै गोरोबथायाव नासयनानै गालांजानाय नैबे थामथि गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा हाबनो मोनबाय आरो बेबायदिनो 41 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै मानव गेदेर प्रमद बर' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा जे रायजोफोरखौ गासै 500नि बांसिन रायजो राजाफोरखौ गाबोन बरायगोन आरो बेजों लोगोसे सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौ बिथांखौ गोबां बरायगोन आरो हाबाफारि बायदियै बिदि एफाराबखिनि लासाखै अब्लाबो सनितपुर जिल्लाया थांनाय मोननै गोरोबथायाव जि मोनसे इनजास्टिस फिल खालामबाय थादोंमोन दा बेखौ नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों हाबबाय आरो बे हाबनाय लेखायैनो 41टा गामिया हाबदोंब्लाबो आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव बेयाव थानाय गासै 800निबो बांसिन रेभिनिउ फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेजआ हाबगोन बेखौ खोब आसा फारिखानाय दंखायो आरो बे लेखायनो रायजो राजाफ्रा गाबोन 10,000निबो बांसिन नैबे कग्राजुलि बाटासिपुर आरो बेलस्रिनि रायजो राजाफ्रा बाहागो लानानै बिथांखौ मान होगोन। आरो बेवहाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोननि ओनसोल बे ओनसोलाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव हा हुनि बे जेंनाया सुस्रांजानायखौ बे समाव नुनो मोनदों माबायदि बे दा समाव आवगायनानै दं। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि बयनिख्रुइ बांसिन जेंनायानो जाबाय हानि जेंनामोन जे बेखौ थांनाय 2006 मायथाइयाव एबा 2007 मायथाइयाव जे भारतनि UPA-2 सरकारा बै समाव कंग्रेस सरकार दंमोन आरो बै समाव आयेनखौ पास खालामदोंमोन जे भारताव थानाय ट्राइबेलफ्रा जे हाजोआवनो जा हाग्रायावनो जा बा दैयावनो जा जायफोर बिथांमोना बै ओनसोलखौ अकापायद खालामनानै थादोंमोन जे बै बिथांमोना बै ओनसोलनि हाखौ मोननायनि मोन्थाय दंमोन। नाथाय बेबायदि आयेन थासेयावबो भारताव आरो बे आयेनखौ लानानै गोबां रायजोफ्राव इमप्लिमेन्ट जादोंमोनब्लाबो नाथाय आसामाव बेबायदि इमप्लिमेन्ट जायाखैमोन आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2011 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा खोब हाखौ मोनथारनांगौ जे बेखौ बिथा खालामनानै गोबां सोमावसारनाय जादोंमोन। सनितपुरनि बिखा होनना बुङोब्ला तेजपुर आरो बे तेजपुरावनो रायजो राजाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा नांगोल जुंगाल लानानैबो धरना होबाय थानाय जादोंमोन। नाथाय गोबांबार धरना जानायनि उनावबो जे आसामिस अफिसारफ्रा आरो आसाम सरकारा बै समाव मावनो गोसो गैथारामोन आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDBजों लोगोसे UBPO जि मोनथाम आफादजों लोगो नांनानै जि बिटिआर गोरोबथा खालामबाय जे बे बिटिआर गोरोबथानि 5.3 बादियै जे थांनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय नै दाख्लै बावैसिम हा होनायजों गासै 9,000निबो बांसिन बर' न'खरफ्रा हानि मोन्थायजों दिनै इन्जय खालामनो हाबाय आरो फैबाय थानाय समाव बेखौ लानानै खोब आरो 5.3 बिटिआर गोरोबथानि दफा बायदिनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा 100% हा मोनगोनखौ लानाय बिराद आसाबादि। बिनि थाखायनो आसाबादि मानो होननानै बुङोबा थांनाय माखासे समाव बर'नि सरकार दंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरनि हानि जेंनाखौ इगेंसिबो बिथांमोना सुस्रांनानै होआखैमोन। दा बेखौ लानानै प्रमद बर'नि सायाव जोंहा बिराद फोथायनाय दं आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'नि जि मोनसे गोग्गोमै गसंथानाय आरो बिथांनि जि मोनसे स्टेन्ड बिनि थाखाय दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा गोबां रैखाथि गोनां फिल खालामबाय थानाय जायो। थांनाय मोननै गोरोबथा जाना थांदोंमोन नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै नोंथांमोना नैबे समाव बिटिआरआव हाबबाय थामहिनबा नोंथांमोना बे समाव मोनफुंनो हाबाय हानि मोन्थायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंनाफोरा सुस्रांजानायनि लामायावसै नुनो मोन्दों गोबां रायजो राजाफोरनि मोखाङाव खुसिनि महरखौ बे समाव नुनो मोन्दों। नोंथाङा बे समाव मा फोरमायगोन? सनितपुर जिल्लानि थागिबि हिसाबै आंबो बेखौनो फोरमायगोन जे थांनाय माखासे डिकेट्स बेयाव माने बर'फोरनि सायाव आसाम सरकारनि आरो भारत सरकारखौनो होन बै समाव बर'फोरनि सायाव बिराद इनाय अनागार साप्रेस बेफोर दंखायोमोन। दा बेखौ लानानै दिनै जोङो खोब
खुंथायनि गेजेरजों जे बेयाव बाहागोदारि जानो मोनबाय बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बेजों लोगोसेनो सनितपुर हादाबनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ जोबोर गोजोननाय दं मानो होननानै बुङोब्ला जों गावनि खुंथायनि गेजेरजों जों गावखौ राइट्सखौ एन्जय खालामनो हागोन। गाबोननि हाबाफारिया माबायदि जागोन सोर सोर बाहागो लागोन दैदेनगिरिफोर? गाबोननि हाबाफारियाव बिटिआरनि मानव गेदेर मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर मुस्रि दिपेन बर' साराबो बे समाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो बिटिआर सरकारनि माखासे इएमफोर आरो आथिखालाव आसामाव केबिनेट मिनिस्टार लानानै मन्थ्रि जानानै दङ बिथां इउजि ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन बे रोखा जानानै दं आरो बेजों लोगोसेनो रायजो सभानि आथिखालनि एमपि रोंगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे माखासे गोबां एमसिएलए एमएलएफोर बेयाव बाहागो लाफैगोन आरो लाफैनो थाखाय बिथांमोना जोबोद गोसो। नोंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों मोनथिनो हाबाय दे थांनाय 2024 मायथाइनि 27 जानुवारि बे 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाया बे ओनसोलनि सानजा फारसे मोननै जुदि गोरोबथा जानानै थाङो बर'फोरनि गेजेराव बेनिनो नैबे 2024 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिथांमोननि मोखाङाव बिथांमोननि बा रायजो राजाफोरनि जे महराव खुसिनि मोनसे महर बेखौ नुनो मोनदों आरो बिथांमोननि जे साननाय हनाय थामहिनबा बिथांमोना बिटिआर ओनसोलजों बा बिथांमोननि जे जाखिनि मोन्थाय बे मोन्थायखौ मोनफुंनानै बा मोनफुंनो होदों बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौनो असिला लानानै गाबोनो नैबेहाय जाखिनि 46 गामि हाबदों बे 46 गामि हाबनायखौ बरायनाय हाबाफारि आरो लोगोसेनो बिटिआरनि जाय बिथांमोना बिटिआरखौ खुंबाय थादों बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ लादों होननानै बे समाव बिथाङा फोरमायदों आरो बे हाबाफारिया थामहिनबा नैबे समाव जे बानायफुंनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय दं बे समाव नोंथांमोननो बाथा सिबुनिफ्राय आं राकेश रामचेरे नोंथांमोननो गाबोननि जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय। गोजोन्थों।